Zindabad, Zindabad, Zindabad. Bathasipur Standing Committee, long live, long live, long live. Bathasipur Standing Committee, long live, long live, long live. APB Zindabad, Zindabad, Zindabad. APB long live, long live, long live. Jai APB ni, Jai, Jai APB ni, Jai, Jai APB ni, Jai. Long live, long live, long live. APB long live, long live, long live. APB Zindabad, Zindabad, Zindabad. APB Zindabad, Zindabad, Zindabad. APB Zindabad, Zindabad, Zindabad. दिनै जोङो एपिबि उदालगुरि जिल्लानि बानजायनायाव आरो बारग' एनडिएफबि थामहिनबा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि बानजायनायाव दिनै बाथासिपुराव थानाय 10टा गामिनि आन्दाराव जों मोनसे इलेक्शन एपिबिनि इलेक्शन स्टीरिं कमिटिखौ दानानै लाफुंनो हादों आरो दिनै जोङो 80 जननिबो बांसिन बिबानगिरि एबा पर्टफलिय'फोरखौ होनानै जोङो लाइमोन गांखं आइजो गांखं आरो पेरेन्ट बडिखौ जोङो दानानै लाफुंनो हादों। आं गोसो गोरबोजों बरायदों उदालगुरि जिल्लानि आफादगिरि जानानै बे स्टीरिं कमिटिनि बिबानगिरि साफ्रोमनोबो आं अभिनन्दन जासिदों आरो गोसो गोरबोजों आं बरायदों। फैबाय थानाय समाव जों एखेलगे खामानि मावलांनो हागोन। फैबाय थानाय समाव बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय, बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय, बे ओनसोलनि हा-हुनि जेंनानि थाखाय, बे ओनसोलनि लामा दालांनि जेंनानि थाखाय, बे ओनसोलनि फरायसा फरायसुलिनि जेंनानि थाखाय बा स्कुलनि जेंनानि थाखाय, बे ओनसोलनि लोंग्रा दैनि जेंनानि थाखाय, बे ओनसोलनि हस्पिटालनि थाखाय जोङो जेन आखाइ हमलायनानै बे ओनसोलनिफ्राय जों आगबारिलांनो हागोन, खामानि मावलांनो हागोन, बेखौ जों दिनै रादाय होदों आरो दिनै बिथांमोना जोंनि सायाव फोथायनाय दङ। एनडिएफबिनि नाजानाय जुजिनायनि गेजेरजोंनो बे ओनसोला हा मोनदों। बे दखलसे हायाव दिनै आबाद मावनानै मोनजादों। दखलसे हायाव दिनै बिसि फिसाय रुजु रुमु रायजो जानो मोनदों। बेनिखाय बे गासैबो एनडिएफबिनि अबदानखाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा एपिबिनि अनगायै गुबुन पार्टिनो भट होआ, जोंनो रादाय होदों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोननिफ्राय जोङो हेफाजाब आरो मददखौ मोनलांगोन आरो जोंबो बिथांमोनखौ अनसायफिननो हागोन, आं फोथायनाय दं। जिहेतु बिटिआरआव नैबे माखासे ओनसोलफोर हाबनायनि उनावहाय बेवहाय जों माखासे दलफोर हाबफैनानै इलेक्सननि केम्पेइन खालामफैनायखौ नुनो मोनदों। खामगोन, इलेक्शन फैबाय, गासैबो गावआ मा मावनो नागिरदों बेखौ क्लियारै बुंगोन। नाथाय जोङो नुदों जे गुबुन गुबुन पार्टिफोरा बेदों बे नांलायनानैसो समखौ फोजोबदों। सोरबाया बिपिएफआ इउपिपिएलखौ रायफैदों, इउपिपिएलआ बिपिएफखौ रायफैदों। नाथाय गावआ मा मावगोन? रायजोनि गेजेराव मा मावगोन? मा मावनो नागिरदों बिपिएफआ? मा मावनो नागिरदों इउपिपिएलआ? मा मावनो नागिरदों बिजेपिआ? दिनै बे रायजोनि गेजेराव क्लियार मेसेज गैया। नाथाय जों एपिबिनिफ्राय क्लियार मेसेज होदों जे जोङो जोंनि अननायाव बा एनडिएफबिनि अननायाव बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा हा-हु मोनदों, न' बां लुनानै थांनानै थानो मोनदों आरो बे ओनसोलनो जोङो रादाय होदों जे फैबाय थानाय समाव बे ओनसोलखौ माबायदि जों फोजौखांगोन। जों हाखौनो होनो हादोंब्ला बिथांमोननि थाखाय लामा दालां जों मानो होनो हाया? बिथांमोननि ओनसोलनि जौगानायनि थाखाय स्कुल कलेज हस्पिटाल जों मानो बानायनो हाया? हायो जोङो निस्सय। दा बिनिखाय बयनिसायबो स्ट्रं मोनसे एजेन्डा बा बयनिसायबो स्ट्रं मोनसे फिउचार प्लेनिंआ एपिबिनियाव दङखाय दिनै नैबे ओनसोलनि बाथासिपुर ओनसोलनि रायजो राजाफ्रा एपिबिनो फैबाय थानाय समाव भट होनो थाखाय लोब लोब आवगायबोनायखौ जों मोनदों। जिहेतु बिटिआर सुक्तिया नोंथांमोननि हानजाजों जादोंमोन, दा बिनि गेजेराव गेजेराव नोंथांमोना मानो इउपिपिएलनि हानजायाव दिनै सोरनि इउपिपिएलआ बुंनो थाङोब्ला एबसुजों दाजानाय मोनसे पलिटिकेल पार्टी, बिपिएफआ बिएलटिजों दाजानाय पलिटिकेल पार्टी। दिनै हान्थि सुक्तिया सोरजों जायो? मोनसे समाव बिएलटिफोरा संग्राम खालामबाय, हान्थि सुक्ति खालामबाय, 15 बोसोर रायजो राजानि अनसायनायाव सरकार दैदेनबाय। बिटिसिआव जिखिनि दफाफोर दङमोन बिटिसि सुक्तिनि गेजेरजों बिथांमोना रुपायन खालामबाय, जाफुंहोबाय। दा अब्ला दिनै हाथियारनि संग्राम एबा जायानो आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामो, बेजोंसो शान्ति सुक्तिया जायो। अब्ला बे बिटिआर सुक्तिया एनडिएफबिजों जानाय मोनसे भारत सरकारा एग्रिमेन्ट खालामनाय मोनसे एग्रिमेन्ट, बेयो मोनसे सुक्ति। बेयो दा अब्ला बेखौ आखरे आखरे जाफुंहोनोब्ला, बेखौ जाफुंसार खालामनोब्ला बेयाव सुक्तिकारि एबा एनडिएफबिआ रुलिंआव फैनांगोन। दिनै
प्रमोद बर' बिथाङा मा फिननाय होजादों जेन अदालगुरि भैरबकुन्द'आव इन्दिरा गान्धी ट्राइबेल इउनिभारसिटि जानो गोनांमोन बेखौ मा फिननाय होखो भारत सरकारा जे तेजपुरा गोजान नङा अदालगुरिनिफ्राय स्टुडेन्टसफ्रा तेजपुरावनो थांना फरायनो हागोन नाथाय जोंथ' बुंफिननो हागौमोन जे तेजपुरा गोजान खाथिजों खोथा गैया जे 4,000निबो बांसिन मुंख्लं जानायनि थैनि बिनिमयाव मोननाय बेयो मोनसे इउनिभारसिटि जों बुंनो हागोन आरो जोङो बुंनो हागोन जे जों हाथियार गथायनायनि बिनिमयाव मोननाय बे सुक्ति आबसुआ मा गथायदों लावथि गंसेबोथ' भारत सरकारनो गथायनो हायाखै आसाम सरकारनो गथायनो हायाखै एनडिएफबिआथ' हाथियार गथायदों हाथियार गथायनायनि बिनिमयाव मोननाय बे सुक्ति मोननाय बे फिथाइ मोननाय बे इउनिभारसिटि मोननाय बे एरिया जों बुंनो हागोन किन्तु गुबुना बुंनो हाया बेनिखाय बिथांमोना जाफुंहोनो हायाखै आरो भबिष्यतआव रायजो राजाया बेफोरखौ जुदि जाफुंसार होनायखौ लुगैदोंब्ला एपिबिआ जाफुंहोगोन एपिबिजों फैगोन बेनिखायनो बे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो बुजिगौ जे बुंबायानो थादों जे जों पावाराव फैयोब्ला बिपिएफआ बुंदों जों पावाराव फैयोब्ला बे बिटिआर सुक्तिनि लेखाखौ जों फिनानै गारगोन जों बिटिसिखौ दैदेनगोन अब्ला बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जि मोनसे आखा आरो मिजिं दङ बिटिआर सुक्तिनि गेजेरजों हाबदों साथिखन गामि आरो एरदेर होननायनि जे आखा दङ बे आखाया मा जागोन शून्य जागोन बेनि थाखाय बिथांमोना बिपिएफनोबो भट होआ बेराफारसेथिं बे 5 बोसोराव बे ओनसोलनि थाखाय इउपिपिएल आरो बिजेपिआ सरकार सलायदों बिथांमोना कुनु ब्रेकआप अफिसियेलि ब्रेकआप खालामाखै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मबे रेशन कार्डजों मबे समबायनिफ्राय माइरं मोनजागोन बेबो ब्रेकआप गैया बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मबे डिभिजनाव कारेन्ट बिलखौ होगोन बेनिबो ब्रेकआप गैया मबे मोनसे डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्डाराव बे ओनसोला डेभेलप खालामगोन बेनिबो ब्रेकआप गैया अफिसियेलि जेबो मावना होआखै बेनिखाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा दुखुआव दङ आरो जोंनि सायाव आखा दङ फोथायनाय दङ एनडिएफबिनि सायाव आखा दङ एपिबिनि सायाव फोथायनाय दङ आखा दङ बेनिखाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा फैबाय थानाय समाव एपिबिखौनो अनसायगोन आरो एपिबिनो भट होगोन खोथा होदों